हाबा मा दाबो फैला इसिबां गोबाव ना फैनायानो थगायनोसै नामा नों बिदाखौलाय दिनै सोरखौबा लोगो हमथारगोन बे जाब्बिया र' आंबो नायनोसो गावथारगोन सोर बे सेंग्राया थाङा आंबो हाथारला आं गोसोआनो उसुखुथु मोनथारबाय आं हासुनोसो ओंखारसोबाय आं हेलौ मा दाबो फैनांलाय एफा लेट आं नेनो बालायलांबाय नै आं पानटप लाना फैखाबाय गावआनो लिंहरबाय आंखौ मा दासिमबो फैया एफा लेट गोख्रै फै गावआनो आंखौ लिंहरनानै मन्दिराव हाबा जागोन होननानै गोख्रै फै ओं बेटि सोरबा हौवाजोंसो खारखोमालांनो फैदों बे ओंखायनोथ' बेग गथल लाना फैदों बे रानिया हौवा थानानैबो गुबुन सेंग्राजोंसो लिंलां खारखोमालांनो फैदों बेयो लागायनो हैदोंमोन आं दिनै गामि गांथे हेन्जावफोरजों बुद्धाथ' बियो लागायनो हैगोन आं लिंलां खालामनो फैदों बेया हौवा थानानैबो नोंलाय आंखौ थगायगोन नामाहाय साबैनायखौ थगायब्लाथाय आंखौ गोख्रै फै हारसिंनो थाहैखागोन आं नोंसोरनाव हले आंखौ हाबा लायाबाथाय गुबुन सिख्लाखौबो हाबा लानो थिनखाया आं गोख्रै फै ला नंखौ बिदिथ' बेटि दैयालाय बारायदों नामाब्रा दैयाबो लेथ्राथार जाबाय दुगैनोबो आयौ खायलें सोरबासो बिलाय आयौ खायलेङा आयौ खायलेङाबा मा लांफैदोंबा बेहायबा दाबलिनि मोजां मोननायखौसो नायगौमोनहां सोरजोंबा खारफालांगोनबा बेबा दालाय मा खालामनांला खायलेंबो फैबाय है थांथ'हाय बियो बहा खालांथ' दाब्लिया आंहा खायलेंजोंसो बाथ्रा दं खायलेङा जोंनि गोदोनि अन्दालु बे दाब्लिया जायखिजाया खारथो खायलें आयौ मा खायलें मायाबासो फैलायबायलै मावजियासो ख्रोब बेखौसो लोगो मोनो खायलें मा खालामदों नोंलाय बेहायलाय मा माथोहाय बेलाय माथो गफस खायलें मा खालामदों माहाय बेलाय मानसियालाय मा माथोआ बेलाय मा खिफियाबो गुदाबो खायलेंखौ नुबा आंहा गोदोनिखौसो गोसोखाङो बारि खोना लाइन मारिनाया एफा समायनामोनहाय गोदोनिया दाबो फैला बे खायलेङा सानफ्रोमबो आंखौसो नेनो होयो बेयो नै दासो फैदों हिर'आ ओइ सना गोबाव नेथारबाय नामा आंखौ नोङो हो गोबावसो होनदोंना नोङो हो गोबावसो होनदों थांसिगौमोन आं दा बाराब्ला सानफ्रोमबो आंसो नेनांगौ नोंखौ सरिलै सना सरि नै खोमा खेबबाय दिनैनिफ्राय गोबाव खालामला जागोन दे सना आं निमाहा होबाय नोंखौ आंनि सनाया मोजांखालि आइ लाभ इउ सना आइ लाभ इउ लाजों संखारसोबायहांसो बनोसिगोन दांहाय ओइ सना देनां आंनि बिखायाव खनसे गजब फैना सना खनसे आयु लाजिहां मा बाथ्रा बुंदोंहाय बेयो देना सना आं नोंखौ बिखायाव खनसे गोबाना लानो लुबैदों फै आयु नाङाहाय सना नाङा आं लाजियो खारखो खायलेङालाय खारबाय आयु
khăn khai bị lẽ khai lẹ lẽ lẹ khai lên lỡ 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 ta mà nhà hay bị lái rồi nhớ cơ ba thợ gần đồng 아유 산수랑 왜 호네 나도 그야 보나 무슨 있어 무슨 이거 살 만사복은 아그 복을 말하면 왜 이러는 폰 헬로 헬로 룸 어버 dong nङो गोख्रै फैनाय आं यावनो जिरायना दङ मा नों फैला फैयाबा नों मा आंखौ थगायनानै हरनांगौ आं फैयामोन इदिबा Bang. सैमा जाला आंखौ थगायबाय सैमाया जाला आंखौ थगायबाय नावदोंना哎呦我的妈！ Lao đâu không có phải đâu